दे नोंसोर हमनायखौ नायसां आयौ नैबेखौलाय जाया बा बेना थ्रोब सोदों फिथाइ थाइजोबबाय आयौ मा गिदिर हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायलायबाय जोंहा माइ हानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसैलाय आरोना लोगोफोर माइयाथ' हाखांनाया गोबाव जाबायमोन लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौहाय एसे लेटै लाबोनाय जाबाय आरोना नोंथांमोनहा थेवबो नायलांदो आरोना मा होनो जोंहा मा होनो बदल गोजा आरोना लोगोफोर एकदमबारे बिराद बुरजा बदल लादोङो खायफानिखौ हाखांबाय ओमफ्राय खायफानिखौ हानानै हैनांगौ आरोना बदल गोजा इसोरो लोगोफोर ओमफ्राय दहाय फार्स्टनिखौ लायासै आङो ओमफ्राय दा बेलासिनिखौसो लाबाय आरोना आं लोगोफोर बावनानै माइ हानाय भिडिअ लाबोगोन होननाया दिनै लाबोबाय आरोना आं लोगोफोर नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो ओमफ्राय आरो जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर ओमफ्राय नायलांदो आरोना लोगोफोर माइ हानायखौहाय आङो माइ हानोसै आरोना दायो खावसे खर'निखौ हाखांबाय आरोना ओमफ्राय दायो न' खाथिनिखौ हादों आरोना जोंना सानसेयावनो जोबखायो लोगोफोर बुरजाथारैनो आं ओइथिं थांनानै लाहैदिया आरोना लोगोफोर नैयावनो मोखाङावनो लाबाय आरो सिख्लाफोरा जोंना लाजिसोयो मादैमोन आयंमोन आबैमोन आब'मोन सिख्लाफोर होनो आरोना आङो नै दायो साहा लोंनो जिरायबाय लोगोफोर बेलासिनि साहा लोंनोसै आरोना इनै जिरायजोब्बाय फुख्रिआलियावहाय जिरायफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं माइ हानायखौहाय लाबाय थादिया रावबो हमनानै होग्रा गैया नालाय गासिबो माइ हानाय गोजा ओंखायनो लादिया आरोना ओमफ्राय नै आंना आखाइबो बौदोंमोन न'आव हानायावनो दहाय फुङाव बौबाय आरोना आसि फिसायावनो बौबाय खाथबनानै लानांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय साहा लोंनानैहाय जोङो माइ हाफिनबाय आरोना नै हासिगोनानो लोगोफोर बारा गैला आं बारा लाबाय थादिया लोंनाय मानायफोरखौ गासिबो माइ हाजोबनाय नालाय हासिगोन लोगोफोरनि फुख्रि आलि खाथि सफैबायानो नैबे दलहानासो माइआ बिराद मोजां जादों आरोना लोगोफोर दे नोंसोर हमनायखौ नायसां आयौ नैबेखौलाय जाया बा बेना थ्रोब सोदों जि गुमानि दावराव आरोना जोङो लोगोफोर ज' हादों नालाय बेंखनानो हानाय जाबाय नालाय गुमाया ज' जाजोब्बाय आरोना ओमफ्राय गुमायाबो गुमा दावजिसो आरोना लोगोफोर बेखौनो बारसिनलायगासिनो आरोना जोंथिं जायो नालाय लोगोफोर नोंसोरखि जागोन ना जाया कमेन्ट खालाम लोगोफोर बिराद गोथाव जानानै नाय मालाबा अरजानाङा अबेथे दे ओंखायनो बिदिसो जाबाय दाना मा खालामनाया जिबौसो नुबावबाय आरोना लोगोफोर गेजेराव जिबौ दङनो खारसारजोब्बाय मानसिफ्रा दाउआ नायलाय दाउआ मोनानायखाय लोगोफोर केमेराया मोलेले जाबाय आरोना ओमफ्राय नै जिबौ नुदों आरोना इसोर बाबामोना नै इसोर जिबौ नुदों ओमफ्राय आं नुवाखै आरोना गेजेरावनो जिबौ दङनो बेंखनानै हानाय जाबाय नालाय नायलाय ओमफ्राय बाबाया बुथारबावबायसो बुथाराबानो जायोमोन ओमफ्राय गिनानै नैयाव हाफैजोब्बाय आरोना नै बेल'खासै गैला जोबसिगोन आरोना मोनाखाबायना आरो टाइम जानायजों जोबनायजों बोरैबा ग्रोब जानायजों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहा खासि जांख्रा ना खासि दुवा होनो जाहोबावगोनसोनो लोगोफोर
ओरैनो आरोना माइ जोबनायनिहाय जाहोगोननो माइ जोबनायनि नोंथांमोना नायलांदो आरोना आं हालाहाय मावबोबाय आरोना आङो लोगोफोर मानैसो हमनानैहाय लानोसै आरोना ओमफ्राय गैला नैबेल'सै हाखांबाय ओमफ्राय हाथ'ला आङो इसोरो हानानैनो जोबखासिगोन बारा गैला नालाय नायदो ओमफ्राय गथ'फ्रा माबायदि गेलेदों फुख्रियावहाय दुब्लिनि हाखौ बुथुमनानै बाप रे बाप मा बुस्थु बेलाय मा बुस्थु कल'नि गामि गुफुरसोनो गुफुर टाउन थैखागोनसो आंनि सैमाखौ नायनोबा मिथियाहाय हाजोब्बायहाय हाजोब्बाय बाजि मोजांथारहाय हाजोबनानै खासि दङ उनाव हायफैगोन थादो गांसो हाबाय जाबा हानांगौ र' एसे हाना लांसां बैयाव थांजोब्बाय हाखांजोब्बाय दहाय गुमा मोननाया लोगोफोरनो बेखौ आं आथिं गारना लानोसै आरोना आं ओरैनो हमनानै लादोंमोन आरोना बेखौ आथिं गारखांनानै आङो आबैजों दसेनो गांसो हाफालांसै आरोना गांसो हानो थालांबाय आङो लासनो थांजोब्बाय लोगोफोर हाखांजोब्बाय नालाय ओमफ्राय दा मोनायावसो जासिगोन आरो जानाय लोंनाया मोनायाव रेडि खालामसै नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय नै गुमा आथिं गारगासिनो आरोना आङो मानै ना माथामल' मोनदों आरोना गुमा दावस्रि बिरलांबावबाय मोनसेया गारथ्राहाय आङो हमनानै लायफिनबाय आरोना आङो आथिं गाराखै नालाय बिरलांदों साला आथिं जाबाय जांजों न'आव दं फैबाय जोंना खिथाबाय नै गेलेबाय गाङाव खानो दै गोरान दे बेखौ खागोन गांखौ बुजिला गाङाव खानांगौ गांसो एसे हालांसै बै आबैजों हाफानोसै आं गांसो जोंनानै खासिदुवानि सेरथाम सुदों बांद्राय बुबाय बुनानै बांद्राय बुनानै थैबावसै खर'आव बुबावबाय दाउ बिदैफोर दंबा दङदां नैबे आथिं दं नै आथिं दं गांखं गैयाहाय साफाथारनि आथिङावल' दंदां नै ओमफ्राय मोनानि खाजाखौहाय लाहार फाहार खालामबाय आरोना लोगोफोर न'आवनो दाउ फिसिनाय दंखायोमोन मा होनो दाउ बयलार ना कयलार होनो बे आरोना ओमफ्राय सेरथामखामोन आरोना लोगोफोर गिदिर जाथारबायमोन नालाय दाउआ ओमफ्राय बेखौ गोदासिन आरोना दा बेखौनो जाहोगोन होननानैहाय रायज्लायखानायमोन आरोना ओमफ्राय दिनै जाहोमारसिगोन आरोना मादैमोन आबैमोनखौहाय सिखाबानो गैया
दायो सावसिगोन आरोना लोगोफोर सावनो लांसिन एसे सावफ्रामनो आरोना सावफ्रामनानैहाय गोदासिगोन आरो नैबे सावगोन आरोना सावनो लांबाय आरो दायो लांसिगोन गिदिरखा नुवाखै मबाइलावसो बोरैबा फिसा नुबावो गिदिरथार लांबाय आरोना मेजेम दंसैमोन आरोना इयाव अरदाबाव सावसिगोन ओमफ्राय नै दायो सावखांबायानो आं बारा लाबाय थायासै आरोना नायदो नायलांदो लोगोफोर ओमफ्राय आङो बारा ओंखाम जानाय मानाय बेफोरखौबो बारा लाबाय थायासै आरोना आङो बेदर गोदानायल'खौल' लाबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना खुनु नायदो आरोना बिगुरखौ एक्सट्रा दोनगोन बे माबायालाय बिगुरखौलाय माथो एक्सट्रा दोनगोन बे आथिं मिक्सार बेस्रा गोदा जाबाय गोदा जासिगोन मासि गोजांदोंलै गोजांदो ना बेदर गोदाग्राया थै रोजोबगोन नामासै उन्दुबावबाय मोजांथार जिया आंनि बिसिना सादरखौसो लाबोदों नामा सिजोबलायबाय बे दाबदालिया गोजांनो रोङा नामा खान्दारा नों गस्लाबो गाना माबा गाना ओइथिं गलांगोन बांद्राय इदि नों गाखोबाय थानाङा लोबोरावसो होखानाय बे फागोम बे माबेलाय ए नैलाय जाहांगासिनो दासो दैखौ ओमफ्राय बे गोमोआलाय मेजेम एफा बिदि थायो नै आमिला दावदाया नै ख्रिख्रिथारमोन ख्रिख्रिथार है नुथुसो बायखो आंलाय नांगौ हरलाय बिदैखौ आं लागोन जा गदिनाव बि बेखौ नाङाखै थाबायनो हाया बिसोरो सानैसोआवबो प्रेसार मेजेमजों माबासो थाबायनो हालामोन बियो बिबाबो मोदोमखौ थिखांनो हाखालामोनबा बिरखोनो हाया बिसोरो बारा लासै थाबायो गाहे गुहे बिखायाबो गिदिरथार माथो बाय बाय लोगोफोर आं भिडिअखौहाय एसेयावनो दोनथ'नाय जानोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो